खुलुमबाय। दिनै मोनाबिलिनि खौराङाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय, गिबि खौराङाव दङ, रायजोनि दाब दाब जिल्लायाव मोनद' हारिनि सुबुंफ्रा गोबां खेब सोरखारनि हेंथायै गावसोरनि दाबिखौ लानानै सोमावसारबोबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। मोनद' हारि जेरै मरान, मटक, कच राजबंसि, आदिबासि बिथांमोना गावसोरनो एसटि मर्जादा थामहिनबा एसटिनि थामोन्था होनांगौनि थाखाय बिजेपि सोरखारनि हेंथायै प्ले कार्ड लानानै सोमावसारदों। थारैनो मोनद' हारिनो एसटिनि स्टेटासखौ सोरखारा होमारगोन ना? थारैनो भारत सोरखारा मोनद' हारिनो थामहिनबा मोनद' ट्राइबेल नङै सुबुंफोरनो एसटिनि थामोन्थाखौ सुफुंनानै होमारगोन ना? जायनि थाखाय थाखानाय ट्राइबेल सुबुंफोरा गोबां खेब माखासे आफादनि जथायै बाहागो लानायजों सावरायनायबो जादों। बेबादिनो बिटिसिआव फिन आदिबासिफोरा एसटि दाबिना सोमावसारदों। क'क्राझार जिल्लानि काजिगाव नेशनेल हाइवेआव आदिबासिफोरा एसटिनि थामोन्थाखौ लानानै हानजा सुरनाय हाबाफारि लादों। इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारिनि दैदेननायाव काजिगावनिफ्राय जागायनाय गोजोन आरो खौसेथिनि इउपिपिएल पार्टिनि बाइक रेलि थामहिनबा मटर साइकेल रेलि खालामनाया बिश्वनाथ जिल्लानि गहपुर दैमालुसिम सहैबाय। गहपुरसिम सहैनानै राजु कुमार नार्जारिया बड'फानि मुसुखायाव बिबार बावनानै खुलुमो। लोगोसे बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बाथ्रा बुंथिदों दि बिटिआरआव फैबाय थानाय समाव गं 40निफ्राय लानानै गं 60 बियाब दाहोगोन। राफोद इउपिपिएल आरो गोगो बिटिआर दानायानो इउपिपिएलनि बाइक रेलिनि थांखि। बाथ्राखौ बुंदों इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारि बिथाङा। चिरां जिल्लायाव फिन सोमजिदों अन्थाइ बालानि उदखार। गोलाव सान सिगांनिफ्रायनो चिरां आरो क'क्राझार गेजेरजों बोहैलांनाय सम्फाबति दैमायाव इनायै जेसिबिजों हा जावखांनाय थामहिनबा अन्थाइ बाला जावखांनाय खामानिया सोलिबोदों। इनायै फालांगि खालामबोदों सानैसो सुबुं जाय अन्थाइ बालानि फालांगिरिफोर। साननैसो सिगांनिफ्राय चाहानुर जामाल चुनाइमियानि दैदेननायाव सोलिदों बे अन्थाइ बाला जावखांनाय खामानिया, जेराव सम्फाबति दैमानि बिखायाव गेदेर गेदेर मिसिंजों जावखांनानै अन्थाइ बालानि क्वारि खालामनो नाजागासिनो दं। बे समावनो दैमा सेरनि गामिनि सुबुंफोरनि अजद होनायाव फालांगिरिफोरजों दान्थे बिदान्थेबो सोमजिदों। अन्थाइ बाला फालांगिरि आरो जायगानि सुबुंफोरनि गेजेराव सोमजियो नांलायनाय जाथाय। थांनाय माखासे सान सिगाङाव जों ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनदोंमोन चिरां जिल्लानि बिजनीयाव जालांनाय मोनसे समाजनि मुगैथाव आरो लाजिथाव जाथायखौ, जेराव भारतारि रौनिया हानजानि आजिरा मोननाय ब्रज कुमार बुंनि ब्रह्मआ, जाय 62 बोसोर बैसोनि, बिथाङा सासे 8 थाखोआव फरायफुबाय थानाय हिनजावसा 13 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ जिनाहारि खालामनानै गथ' जोनोम होदोंमोन। जाय जाथायखौ लानानै गामि ओनसोल जिल्लाजों लोगोसे बर' समाजनि गेजेरावनो मोनसे रागा जोंखांनाय, लाजिनांनाय जाथाय आरो समाजनि इनाय आखुआ नुजादोंमोन। थिग बेबायदिनो हारियानानि गुरुग्रामाव सोमजिदों एखे जाथाय। जिनाहारि खालामनानै गथ' जोनोम जाहोदों नखरनि सुबुङानो। बे जाथायखौ लानानै समाजारि बिजोङाव गोबां खेब सावरायजादों आरो दायनिगिरिखौ दासिम मिथिनो मोनदोंब्लाबो दासिम हमनो हायाखै, जेराव जाथायखौ मावनानै दायनिगिरिया खारखुमानानै दं होनना मिथिहोदों। दा पुलिस बिफाना बेनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनायखौ खालामगासिनो दं। मोनसे दुखुनांथाव खौरां, चिरां जिल्ला बिजनी दख'रा एबसुनि सिङाव थानाय मालिपारा दालाइ एबसुनि आफादगिरि बिबान रुजुननानै हारिनि हाबा मावबाय थानाय उकिल दैमारिया हां लानायाव जेंना सोमजिनानै दिनै फुंबिलिनि 5:30 रिंगायाव बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालाव अबथिरा रुंसारि जानानै थांबाय। बिथांनि अबथिरा रुंसारि जानानै थांनायाव नखरजों लोगोसे ओनसोलनि दुखुनि थासारि लाबोदों। जोबथारनायाव शुक्रबारनि फुंबिलियाव जुबिन गार्गनि बारग' मेनेजार धर्मेश मित्तलआ सिआइडिनि मावख'आव नुजाथिदोंमोन। जुबिन गार्गनि थैनायनि सायाव एसआइफोरा जुबिन गार्गजों लोब्बा थानाय जाथायनि सायाव बिबुंथि होनो थाखाय माखासे सुबुंफोरखौ लेंहरगासिनो दं। बे समाव जुबिन गार्गनि थैनायनि 50 सानसो उनाव धर्मेश मित्तलखौ सिआइडि मावख'आव लिंहरनाय जादोंमोन। बेनिखायनो 2025 मायथाइनि 7 नभेम्बरनि फुंबिलियाव बारग' मेनेजार मित्तलआ सिआइडि मावख'आव नुजाथिनानै एसआइनि सिगाङाव बिबुंथि होदोंमोन। मख'नो गोनांदि जुबिन गार्गनि रांखावरियारि बेले बेजे जानायनि उनाव धर्मेश मित्तलखौ लिंहरनाय जादोंमोन। मित्तलआ जुबिन गार्गनि मेनेजार महरै गोबाव समसिम खामानि मावबोदोंमोन। थेवब्लाबो धर्मेशखौ गावनि सामलायगिरि बिबाननिफ्राय उदां खालामनायनि उनाव सिद्धार्थ शर्माया जुबिन गार्गनि सामलायगिरिनि बिबान लादोंमोन। सिद्धार्थ शर्माया तरमेश मित्तलनि हेफाजाबजों जुबिन गार्गनि मेनेजार जानायनि थाखाय मुलाम्फा जादोंमोन। जुबिन गार्गनि थैनायनि जाथायनि उनाव सिद्धार्थ शर्माया बावैसो सिगां आयेननि आवथायावनो दं। नोंथांमोना आयुर्वेदिक आरो पुजा पार्पना होनायजों बेमार फाहामनायखौ फोथायोना? जुदि फोथायो अब्ला थाबैनो नोंथांमोना खौरां लाहरनो थाखाय 6900558978, 9678808771 नङाब्ला 9394986806 अनजिमायाव थामहिनबा जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। गासै बेरामनि फाहामथायजों लोगोसे खाफालबो गेवहोनो हायो उथ्रिसार शिब मन्दिराव। मानोना उथ्रिसार शिब मन्दिराव नोंथांमोननि गासैबो देहानि जेंना आरो खाफालनि रिफिनायखौ लोगो लोगो फोरमान होनो हायो होनना बुंथिदों बिथां अजा बिराज मोसाहारिया। चिरां जिल्लानि सिङाव थानाय कंग्रिं ओनसोलनि अक्सिगुरि गामियाव नोंथाङा मोनगोन बे फाहामथायखौ। गावनि मुलि आरो फाहामथायजों गोबां सुबुङा जिउ रैखा मोननायजों लोगोसे साख्रि बाख्रिबो मोनबाय होनना बुंथिदों बिथां बिराज मोसाहारिया। सनितपुर जिल्लानि राङापारायाव हाग्रानि मैदेरफोरजों दाङाबाजि सोलिगासिनो दं। हाग्रानि मैदेरनि फालोआ हाग्रानिफ्राय आदार नागिरनानै थाग्रा जायगाफोराव हाबनानै माखासे ओनसोलफोरनि माइ आबादखौ खहा खालामलांदों। जेराव हाग्रानि मैदेरनि फालोआ गोमोन आबाद माइखौ जानायजों लोगोसे खहा खालामलांदों, जेराव गाग्लिनानैबो गालांदों होनना ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायथिदों। बेबादिनो बृहस्पतिबारनि मोनायाव माथाम हाग्रानि मैदेरा राङापारानि सेसा रेलवे गेटनि साखाथियाव थानाय माइनि फोथाराव हाबदोंमोन, जायनि जाहोनाव सुबुंफोरनि गेजेराव गिखांनाय सोमजिदोंमोन। हरनि समाव जायगानि सुबुंफोरा बमा गावनानै आरो हस्रिखावनानै फालोखौ बागाननिफ्राय फोथारसिम होखारहरनो हादोंमोन। साननि समाव साहा बागानफोराव बेरायबाय थानाय हाग्रानि मैदेरनि फालोआ हर जानाय लोगो लोगोनो गोमोन माइ आबाद फोथाराव ओंखारबोनायखौ नुनो मोन्दों। फोथाराव गोमोन माइखौ जानाय हाग्रानि मैदेरा आबादारिफोरखौ गिखांनायबो सोमजिहोदों, लोगोसे आबादारिफोरनि खहाबो खालामदों। थांनाय सानखालि कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि कल्यान राभा ब्रह्म बिथांनि मेलनि मासि लानानै सामलायनायाव जिल्ला बर' फरायसा आफादनि गाहाय मावख'आव कार्बि आंलं आरो डिमा हासाव जिल्लानि सिङाव थानाय बर'फोरनि थार मोन्थाय आरो बायदि बिथिंनि सुफुंजायै माखासे गोनांथार आयदाफोरखौ लानानै गुवारै सावरायनाय जालाङो आरो कार्बि आंलं गावखुंथाय गौथुमनि सोरखारनिसिम मावफुंनायनि थाखाय सावरायनायनि गेजेरजों जोंनि दाबिफोरखौ गथायनाय एबा फोरमायनो थाखाय थि थांखि लानाय जायो। मेलाव बाहागो लायो कार्बि आंलं जिल्ला बर' मोखां आफादनि मानगोनां आफादगिरि, गाहाय नेहाथारि, बिबानगिरि आरो जिल्लानि मानगोनां मेलेमजिबि बिथांमोनजों लोगोसेनो कार्बि आंलं गावखुंथाय गौथुमनि बारग' मावफुं सोद्रोमा शरत बर', मिरु बर' गुदि फोरोंगिरि आरो आफादनि मानगोनां आफादगिरि मदन चन्द्र सोरगियारि, मिरु बर' खौसेथि सुबुं आफादनि मानगोनां लेङाइ आफादगिरि बादल मोसाहारि, मिरु बर' हारिमु आफादनि बोसोनगिरि तानेस्वर गयारि, दुलाराय बर' बाथौ गौथुमनि बारग' आफादगिरि मन्टु मोसाहारि बिथांमोनाबो बाहागो लानानै हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT platform गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउब' एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT platform गोनां निउब' एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि न'खर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनलड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT platform गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT platform गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि न'खर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।